20 बोसोरनि सिगांनि दा बेयाव बेखौ लानानै दिनै माने हाब्रु सारलायनाय बेजों बे दान्थे बिदान्थे खालामलायनाय थासारिखौ जों नुदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि स्थितिया स्पष्ट। गुसुं जे भिडिअनि सायाव शेयार खालामनो सानलायबाय। जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, आङो बेखौनो गुरैयै खावलायनाय थाबाय। दाख्लै जे माखासे सिगांफ्राव आं नोंथांमोननो जे 62 स्टाटिस 2006निमोन नामा, 2006नि जे बे मोनसे लिस्टखौ होदोंमोन। बिनि सायावनो माखासे गोबां बिभिन्न राजनिति दलफ्राबो बुंदों आरो BPFनि माखासे दलफ्राबो बेखौ बुंदों आरोखि। दा बेनि सायावनो बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा क्लियारिफिकेसन होबाय। दा 2016आवबो मोनसे कच राजबंशीजों बोरै बर'नि माखासे बड'लेण्ड मोनथायनि सायाव हेफाजाब खालामलायगोन, बियो मोनसे रायलायलायनायनि। आरो माखासे कच राजबंशीफ्रा जेनेबा दा ST हिसाबै दाबिगासिनो दङ। बे STखौ माखासेफ्रा आसामनिफ्राय होगोन बेबायदि परिबेस, बा सेन्ट्रेला होगोन। सेन्ट्रेलानो बा आसामानो जुदि होनानै होयोब्ला माखासे जोंनि ST, बे STया मबे लामाजों थांगोन बेखौ जोङो बहुद साननांगौनि गोनां बाथ्रा दङ रायजोफोर। जोंनि माखासे जे मोनखानाय पावार एन्ड फांसन बेफोरखौ गुबुन हारिफ्रा जोंनानो हाजासे मोनखायाखै। दा गुबुनासो जोंनि सायाव गोबां ST दाबिगासिनो दङ। दा दिपेन बर' सारा मा खोथा बुंदों खोनासंनानै लाग्रोनि। नैबे एबसुनि लाइजाम जिखौ मैया भाइरेल खालामदों बेबो दङ। बे 2006 19/3/2006 बेयाव रिजोलिउसन 1 रिजोलिउसन 2 आरो 8 जुलाइ 2016 बेयाव केरल नार्जारी रिटायार्ड ACS अफिसारा भारत सरकारनो मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स डाइरेक्टरनो लाइजाम लिरनाय आरो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स शास्त्री भवन सेक्रेटारिनो लाइजाम लिरनाय रिगार्डिं ग्रान्टिं अफ ST स्टेटास टु द आदिवासी एन्ड कच राजबंशी कमिउनिटिस अफ आसाम बिदि होननानै बेयाव लिरदों जे बेखौ BTC बै समनि 2016आव जायफोरा सरकाराव दङमोन बे काउन्सिलनिफ्राय भारत सरकारनि नडेल डिपार्टमेन्ट मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स बिनि डाइरेक्टर आरो भारत सरकारनि आरो एनादार मोनसे माने नडेल डिपार्टमेन्ट मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स बिनि सेक्रेटारिनो माने आदिवासी आरो कच राजबंशीनि ST होनांगौ, जिहेतु 6 कमिउनिटियाबो बेयाव इनक्लुड आहम, मरान, मटक आरो सुथिया। आरो बिटिआरआव बड'लेण्डआव आहम नङा कच राजबंशी आरो आदिवासीया जिहेतु दङ। आरो बेयाव मोनसे इस्ताहारनि खोथाबो आङो मैया नुदों, बे ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय, बेखौ आङो प्रिन्ट आउट खालामना लाबोआखै। जिखौ नुदों आं बेखौसो बुंदों। नैबे 2016आव जिखौ माने भारत सरकारनो BTC सरकारनिफ्राय अफिसियेल लेटार हरदों आरो बेबो BTC काउन्सिलाव प्रस्ताब लानानै हरनाय अफिसियेल लेटार जोंनि मिथिनायाव। बियो अफिसियेल आरो बे लिगेल माने भेरिफाइड आरो नैबे जाबाय मोनसे कमिटमेन्ट इस्ताहारखौ बयबो खोथा बाथ्राफोरखौ लिरनो हायो। आरो बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 2006नि दिनैनिफ्राय प्राय 20 बोसोरनि सिगांनि। दा बेयाव बेखौ लानानै दिनै माने हाब्रु सारलायनाय बेजों बे दान्थे बिदान्थे खालामलायनाय थासारिखौ जों नुदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि स्थितिया स्पष्ट। मोनद' हारिया एडभान्स कमिउनिटि, बिसोरनि पपुलेसना माने लार्जार। दिनै आसामाव 40निफ्राय 45 लाख 14टा ट्राइबेल कमिउनिटि दङ। आरो गोदानै जायफ्रा ट्राइबेल नागिरदों बिसोर जाबाय खमसे खम 1निफ्राय 1.5 कोटि। दा बेयाव 10% रिजार्भेशनाव जुदि माने 1.5 कोटि आरो 45 लाख जुदि 2 कोटियानो जुदि इनक्लुड जायोबा बेनि जि अस्तित्व एक्जिस्टिं ट्राइबेलनि अस्तित्वआ डाइल्युट जागोन, जोङो स्मेश जालांगोन। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद, कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम 14टा ट्राइबेल जनगोष्ठीनि
19टा ट्राइबेल अर्गेनाइजेशन आरो ट्राइबेल संघ जों ज'है सिद्धांत लाखानाय दङ जे कुनु बिनिमयाव कुनु कारनाव थाखानाय एसटिखौ खहा खालामनानै थाखानाय एसटिनि रिजार्भेशनखौ कन्स्टिटिउसन आरो पलिटिकेल राइटखौ डाइभार्ट खालामा डाइल्युट खालामनानै गोदानै जाहाथे एसटि होनाय जाया बिथांमोना दिनै कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल राइट बिदों इकनमिक माने एडभान्समेन्टनि बाथ्रा साख्रि बाख्रिनि बाथ्रा बिथांमोननो मा स्टेटास होयो मा केटेगरि होयो भारत सरकार आसाम सरकारनि खोथा किन्तु थाखानाय ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं ट्राइबेलनि कुनु खहा कुनु क्षय क्षति जायाबासिनो बिथांमोननो मा सलुसन होयो जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जानाय बा ट्राइबेल हिसाबै बिथांमोनखौ स्टेटास होनानै खहा खालामनायखौ जोङो गनाया बे खोथाखौ सिसिटुआनि ट्राइबेल संघनि मजियाव सिद्धांत लानाय दङ भारत सरकारनिबो बुंनाय दङ आरो मोनद' हारिनि जायफोर अर्गेनाइजेशन दङ बिथांमोनखौबो जोङो टाइम टु टाइम लोगो मोनोब्ला जोङो बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे 2006 सनाव बेयाव जि बुंदों बे सिटुएशना आलादामोन बे सिटुएशना जाहैबाय जे बिथांमोना बिटिसि एकर्ड जानायनि सिगां बड'लेण्ड आन्दलनाव कच राजबंशीयाबो बा आक्रासुआबो बा बिथांमोननि आफादफ्राबो मदद होदों समर्थन होदों बड'लेण्ड आलादा रायजोआव बड'फानिफ्राय लानानै 2003 एकर्डसिम आरो बै समाव निरेन राय बिथांमोनानो नेतृत्व लादोंमोन बिश्वजित रायमोना नेतृत्व लादोंमोन आरो बेखायनो मोनसे बुजाबुजिनि आधाराव थाखानाय एसटिनि खहा जायाबासिनो कच राजबंशीया मा मर्यादा मोनो बेयाव जोंहा बुंनो गोनां गैया होननानैसो एबसुनि बे माने बुजाबुजि आक्रासु आरो एबसुनि बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि आरो बै समनि आक्रासुनि आफादगिरि बिश्वजित राय बिनि गेजेराव मिउचुएल मोनसे आन्डारस्टेन्डिं जादोंमोन जे बर' आरो कच राजबंशी जिहेतु इन्डिजिनियास बिनि गेजेराव जाहाथे कुनु कनफ्लिक्ट जाया जों कनफ्लिक्ट जानानै रायजो जानो नागिराखै बेसो बिनि स्पिरिटमोन आरो बे स्पिरिटआ स्पस्ट किन्तु नैबे 2016आव बिटिसि काउन्सिला सरकारा जिखौ लिरनानै हरबाय बे एसे साननो गोनां आरो गिनो गोनांबो कारन सरकार मोनसेया जेरै दा आसाम सरकारा बै समाव तरुण गगैनि समाव लिरनानै हरदों जे माने ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट हिसाबै आसाम सरकारा एनअसि हरदों थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो भारत सरकारा मोनद' हारिनो माने मर्यादा होनांगौ होननानै लिरनानै हरदों थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो दा आथिखालनि गिबि मन्थ्रिया बुंबाय थादों जे थाखानाय एसटिखौ खहा खालायाबासिनो एसटि होनाया सम्भब नङा बेखायनो ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआ नभेम्बराव फैगोन आरो बिनि उनाव एसेम्ब्लियाव पास खालामनानै दिल्लीयाव हरगोन होननानै दा बेफोर खोथाफोरा माने कन्ट्राडिक्टरि बेखायनो बिटिसि काउन्सिला थांनाय 2016आव जि लेटारखौ भारत सरकारनो हरदों माखासे खोथाखौ क्लियार होदों हय बे क्लियार होनायनि आन्दोआव दे दिपेन बर' साराबो माखासे जे बर' फरायसा आफाद जुदि जानानै आफादगिरि जानानै पलिटिकेल आं बेखौ गोबांखिनि बुंनो साना पलिटिकेलजों लोब्बा थानाया एसे गाज्रि नुयो आरो दा बै समावनि दाख्लै एमसिएलए जे जोंनि बिटिसि बिसायख'थिया जानानै थांबाय बेयाव आरो सिगांबो बै समाव रायजो सभा दे बिनि एमपि दिलीप सयखियाखौ मोनसे बेबायदिनो राजनिति हिसाबै देरहा होनानै हरलायनाय जोङो सासे बर' फरायसा आफाद जानानै सोरबा राजनिति आफादखौ बिजेपिखौनो देरहाहोलायलायनानै केम्पिं हिसाबै गिदिंफाबाय बेबायदि गिदिंफानाया बहुद मुस्किल दा सोरबा बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिया राजनिति आफादजों लोब्बा थायोबा बे राजनिति आफादनि माखासे दैदेनगिरि निसाफ्रा जोंनि सायाव माखासे बर' फरायसा आफादफोरनि सायाव बुंनो थानाय अधिकार थायो बेखायनो साहस थायो मोनथाय होनायनि साहस थायो अब्ला बैनि माखासे जेन बर' फरायसा आफादनि माखासे जेन बिनि सिंनि खोथा माखासे परिबेस एबा जानाय बिनि थानाय माखासे साहसफोरखौ मोनखाजोबनानै बुंनो मोनथाय मोननायनि बा माखासे जे बर' हारिनि जे मोननै बिटिसिआव मोननै आयेन दं बे मोननै आयेनखौ मोनसेखौ बोखारनांगौ होननानै बुंनाया बै समाव जे जानानै थांबाय दिलीप सयखिया बेखौ जे दिपेन बर' सारनि माखासे क्लियारिफिकेसनखौ मोननानैसो बा दिपेन बर' सारनि जे अबिगथा बिनि साहसखौ मोननानैसो बुंनो मोनथाय मोनदों बायदि होननानै आङो सानो नाथाय दिपेन बर' सारा दे
दिलीप सयखानि सायाव एसेबो माबा क्लियारिफिकेसन बा एसेबो हेंथा बुंनायखौनो नुफिनाखै आरोखि। अब्ला मा बुंनो साननांगौ जाखो जेनेबा दिपेन बर' सारा बिनि जुदि हेंथा बुङोब्ला आङो माखासे जेनेबा बिजेपियाव बा बबेबा राजनिति आफादाव हाबनानै माखासे देरहानायनि सम्भाबना थानाय नङा नामा बिनि हेंथा बुङोब्ला बेबायदिसो जाहैदों। दा जोंनि माखासे हारिखौ समाजखौ जे बर' जातिखौ दैदेनलांनांगौब्ला माखासे समाव दैदेनगिरिफ्रा थगायनाय एबा राजनिति भाबै माखासे गावनि इन्टारेस्टनि थाखाय माखासे लाबालाबनि थाखाय बेबायदि बुंनाया एसे गाज्रि जायो नामा आङो बेखौ सानो। रायजोफ्रासो बिजिरसिगोन। रायजोफोर नोंथांमोनहा मा सानो जे आंनि बिबुंथियाव माखासे गाज्रि खोथा बुंनाय थांदों नामा, दा बबेबा सोरखौबा रायनाय थोंजों बुंनाय थांदों नामा? आंथ' बेबायदि बुंनाय बायदि मोनाखै। दा जिखुनु हक जायानो बिपिएफआबो सापज बिपिएफआबो बबेबा मोनसे बर'नि जुदि फारसे जुदि खहा मावनो नागिरदोंब्ला बा एसटि हिसाबै सार्टिफिकेट होलायनाय मानायनि बेबायदि खोथा बुंदोंब्ला बिनि सायावबो फारनैनि जानानै बर' फरायसा आफादा खोथाया रायनांगौ होननानै आङो सानो ना। दा सोरबा सासेखौल' मोजां होननानै गोजौआव दिखोलांबाय थायोबा माखासे दायखौ नुनानैबो नुयै बायदि खालामोबा बेबायदि जानाय नङाना। दा फार्स्ट बोसोराव दे इउपिपिएल सरकारा जेनेबा मानाव गेदेर प्रमद बर' सारा दैदेनलांबाय जोंनि बिटिसि हालामाव बिटिसि रायजो राजाफोरनो मा रोखोम डेभेलप होलांदिया रायजोफ्रा मिथिखागौ। डेभेलपखौ होलाङाखै नङा, होदों। बड'लेण्ड सुपारस्टारावबो माखासेखिनि साख्रिफोर मोनबाय जे सुपार 50 बे सुपार 50आवबो माखासे साख्रि मोनलांबाय आरो गोबां बिभिन्न बा एसे एनै साख्रिखौ मोनदों। अब्लाबो लाइमोन बेखार जेंनाफोरनि थाखाय बैखौ सल्भ खालामनो माखासे जेरैबायदि पस्ट ग्रेड खालामनानै खामानिखौ मावनांगौ बेफोरखौ मावाखै। आरो माखासे साख्रि होनायनि खोथा, साख्रि होनायनियावबो माखासे इलिगेल खामानि मावबाय। आरो जोङो स्कुल प्रभिन्सियेलाइसनि खोथा बेखौबो खालामदोंमोन, खिन्थु साख्रिया मबेनिफ्राय होयो बेखौ बिस्वजित सारा थुब्ला बेखेवनानै होगारलायबायना। नाथाय बे बबे डिपार्टमेन्टनिफ्राय बबे सेक्सननिफ्राय माखौ होयो बेखौबो माखासे दैदेनगिरि सार प्रमद बर'आ थगायलायबायना, बेयावबो गाज्रि जाहैबाय। बेयावनो मेन मोनसे माखासे जे EM रन्जित साराबोथ' गोबां गावनि अख्रा गोसोखौ लानानै रायजो राजानि जेन मोजां मोनजानाय बायदि मावै गावनि माखासे दुथां गोसोखौ लानानै बेबायदि बुंबाय आरो नासयबायबो। अबा हादानफोर माबाफोर होनाय बांद्राय अजस्त्र खामानि मावनायनि थाखाय जोंनि बिटिसिनि रायजो राजानिफ्राय बे इउपिपिएल सरकारा बोख्लाय जाबाय ना। अब्ला थिग बेबायदिनो बिपिएफआबो माखासे समफोराव जुदि गाज्रि मावोब्ला बेबायदिनो रायजो राजानानो गोहो, रायजोआनो थिखोनो हायो, रायजोआनो बोख्लायनो हायो नङा होमबा रायजोफोर। दा जिखुनु हक जाया माने रायजोफोर नैबे आंनि बिबुंथिनि सायाव आरो जेनो दिपेन बर' सारा जे दाख्लै 6 सिडुल स्टाटिस जे होनायनि सायाव बिनि सायाव जे बुंदों बिनि सायाव मा रोखोम मोनगोन आरो जुदि होयोब्ला जोंनि एसटि आरो बर' जातिनि थाखाय मा रोखोम खहा जागोन बेखौ जों बयबो साननांगौ जानानै फैगोन। आरो रायजोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो जायफ्रा आंनि जेके मोसाहारि चेनेलाव गोनां चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो